उफु मा खालामबावनांगौ जाखो मा खालामना थाबावनांगौ जाखो जेबो खामानि गैया दामानि गैया खामानियावबो थांनो हाया जेबो थै बिदिनो जायो जारलालै समफासो जिउआनो मा खन्थानो फिल्म मोजां गैयाफालाय दिनैलाय चेनेल मोनसेबो फिल्मानो गैया नामा बाहेरावबो थांनो मोना मानो मोना फिल्मबो नायनो मोना फिल्मबो मोजां हरा माबोरै जाबावगोनलै मोलायाबा मा खालामदों र' बेखौनो खबर लाहरसै फन हरनि मोलानावनो सोर फन हरलायखोब्रा हेल' मोला मा खालामदों अबाव दं है जोंनाव फैब्रा बेरायनो दसे बाथारबायलै आं न'आव हारसिं थाबाय थानो रावबो गैया न'आवबो बै दैमा जिंथिं सानैजों बेरायहैलाबायसै नैलै फिल्मसो नायलागासिनो आं टिभिसो न'आव बादोंमोनलै आं थांनो थै खन्था बे फिल्मफोरखौ नायलाबाय थायो नामा फै बेरायहैनो दे थांगासिनो र' दसे थाथ' 5 मिनिटसो थाथ' थांगासिनो आं नोंसिनाव थाब फै बाथारबाय आं न'आव थानो दे थांगासिनो र' बे मानसि सासेयाबो जोबोद दिसथाबलै मालाय फिल्म नायफुबाय थानायाव मा फाग्लानो दाबो सफैयाब्रा बेलाय फनखौनो खालामफिनबावनांसिगौ खनसेबाव र' फैफिनोबो रावबो मानसिखौ सासेबो नुवालै बोरै जागोनलै बेबायदियाव बेरायनो दसे जिरायथ'नानै थांसैलां बे मोलाया मा दाबो सफैयाब्रा अबे लामायाव गब्रायना थाखो सोरथो फन हरलायखोब्रा सान्दुं गोसाफ्रावलाय जाथि र' नै मोनथारसिगोन ओइ मोला मा दाबो सफैयाब्रा नोंलाय बाथारबाय आं नेनोनो थाब फै मोनसिगोन र' बे नोंसिनि न'नि लांगोना जिरायग्रासो मोनबाय दे थाब फैदो बाथारबाय आं नेनो दाना मा खिथाय जारलासोलै बे मानसि सासेयाबो बे मोला हिनजाव सिथला दाबो सफैयाखैना र' बेखौ दा सफैग्रोथोंल' मोनगोन बियो आङो ओइ जाथि उथांगा आंखौलाय मानो बुलाबायखोब्रा बे जाबाय गोबाव खालामनायनि बान्था